लावथि थांनो नागिरदों जों लावथि Oh, itu Bhutan गारि berhenti ya. Direct माबा गारि फैबाय लावथि थांबाय लावथि माला मोनसे मा मा दं हा? औ बेजोंबो थांजायो Ilepu, Runikata, Guru Bassa, 3 kilometer, 12 kilometer, 40 kilometer. Nasnya Ilepu, Runikata, Guru Bassa. Ilepu kau sih. Ilefu lanang itu. Ada lah. Ilepu sudah ini nak. Ada ini. Sekarang aku sudah itu. Awasi itu. Yo. चलते रहो चल लावथियाव फैदों गाइसमोन लावथियाव नै नायबा औ नै आदैया लेंबोलायबावो बेरायनो फाग्लाथार अखा हागानानै मोजां नुबाय नै जायगाफ्रा आयौ नै दैया माबायदि ना सारफैलागासिनो नै माबायदि ना सारफैगासिनो नै सासे बावनो गाखोनानै माबागासिनो सारदोंना बासिदों गावसो मिथिसिगौ बोरै एथ' गाहायनिखौ बोरै मागोन बे नै ओरै ना सारग्रा मेला ओंखारथारदों बाब्रे बाब ओरैबो नै साफा नैबेनो जाहैबाय लावथि दालाङा नै लावथि सुइस गेट होनो बेखौ मा नायलाबायखो आदै कारेन्टआ बे नङा बैयावसो थाबाय बैसो कारेन्टआ बै नुनायासो बैथिंजाय बे कारेन्ट नङाथ' ओरैनो दैयालाय माबायदिथो वा नै सिङाव माबायदि खोस्लिफाना गोजा गारि थांबाय बोखोबानोथ' थांबाय बे दैया फाव फावनो माथो मालाबालाय बुजिनानै हारसिं थांखागोन बेलाय बेवहायानो बियो लावथि सुइस गेटनि ना सारजागौमोन ना जेबो लाबोआ नोंबो जे लाबोबा आराम जागौमोन जेबो उइदाउट प्लेनिं ना उइदाउट प्लेनिंसो ओरैनो इमारजेन्सि फैबाय जों दालां नायनो सुइस गेटखौ नायनो लावथिखौ ना फाननायखौ नायनो बैयावसो र' नैबे एसे माबानायखौ हगारना सारगासिनो माथो लावथि सुइस गेट मानसिफ्रा नै ना सारफैदों गाहायावबो सारदों नै बरिया नुनायखौ नै बरिया नुदों नै सारग्राफोर नायदोंबो सोरबा सोरबा दसे नायफैलाबायबाय लावथि सुइस गेटआव लोगोफोर मोनदोंना मोनाखै नुबानो माथो मोननायखौनो
जोंबो एसे गोबाव जाबाय थांनोसै बानायबो मोनबाय माथो थानो अखाबो फ्रि फ्रि हादों नै बे समाव औ नोंनालाय जे लाना बोनो नागिरबावबाय थांसै आदै औ बानाय मोनबायलै सान्दुं दुंबाय माथो गैया जाबाय सान्दुं दुंबाय सान्दुंआव बे अखा फैखानाया सान्दुं जायगाया माबायदि मोजां जायगाया बारा बायदि जाफैग्रा लोंफैग्रासो बिसिनिया खाफा मालाय पिकनिक जाफैयो निउ इयाराव फैयो जोंबो फैयोब्रा र' मालाबा ना बायथावथाव बेरायनो लाबोगोन बेरायहैनोसै सानैजों माथो बावगोनलाय दासो फैदों मादैमोना दासो सफैदों ना गुरग्राफ्रा खालि बुजुमायफोर बांसिन फैयो सारग्राफ्रा फैयो आरो बर'फोर दे दोनथ'बाय गाइसमोन होनबा दिनै एसेखिनिखौनो थिनथानिफ्रायसो जागोन ना आंनाबो मा जाबावनो जेबोआनो गैया नों जेबो जाहोआब्रा 10 थाखानिल' जाहैयो गैया बुस्थुआनो एभेलेबेल नङा मा जायो दा मा जानो नागिरदों नों साना भाजाखौनो जानांसिगोन आरो उफाय गैला दाउदैबो साना गैया बादाम दाउदैबो गैया आदैया एसे माबा बोराबनानै दं मिस्रा आं मिनिनो बाथ'दों जानोसै आंहाबो बेखौनो साना भाजाखौनो ना उफाय गैला साहायाबो मैसो गाइखेरसोबा माथो बुंथ'ला बेफोरजों जासाबदोंलै आङो लावथियाव साहा नांला ना लोङो नों आं लोंफेराखैलै आंबो गोथावथ' जासिला खाया कैसा लगा टेस्टी Oh,